Nampaya meiterlapakan. Hello लोगोफोर मा खबर नोंसोर दाना आलुबो YouTube चेनेलाव गासैखौबो फिन बरायहरनाय थालायबाय जों दिनै ओरैबायदि खोथा शेयार खालामनो सानदों नोंसोरनि सिगाङाव लोगोफोर नायलांदो भिडिअआ धामाका जागोन बेनो जाबाय बोरमा फान्था फान्थि बैनो जाबाय मा होनो बेखौ सारान बै बोरमा भोब्लाया गाबग्राया बेनि सोमोन्दै नोंसोर नायलांदो भिडिअखौ ओरैबायदि सेक्सि माने बोरमा साग्ला बै सारा नागार जानाया बोरमा सागै माने बोरमा फान्थि ओरैबायदि माने मोजां खोथाखौनो बुंजाया माने ओरैबायदि गाज्रि बोरमा माने मोसौ बेबहार माने जुनारजोंबो रुजुजाबावा ओरैबायदि गाज्रि बेबहारनि बै हिन्जाव हौवा माबा बिफा फिसाजो ओरैबायदि माने नायलांदो Gabnang ade numagia ayah gorai lapakan. बहुत तेज हो रहा है और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी नाय बिदि जायोना मानसिनि गियाना आया गराय लाबोगोननानि मा आखलनि मानसिलिफोरलाय बिदिनो मान सनमान जाजोबसिगोन बर'नि सोरबा बांगाल हौवाजों खारनाय सोरबा बांगाल हौवाजों दोंखारलांनाय सोरबा रं नाम्बार खारनाय मा जातनि माने मानसि जाखोब्रा इफोरलाय रावबो मेगन होआखै नामा खाथिनि मानसिफोरा जेबो बुङा नामा बाथोन देग्लिजोब आंथ' बेखौ खानाय सिननानै थख्ला ओरैयै थिमा लामा दोनबावलायगोसोमोन मास्लानि बिसोरखौ खाथिनि मानसिफ्रा बबेनि मा जायगानि रावबो नोजोर होआखै नामा माथो सेक्स फ्रि जाबाय बर'आ जेबो खालामथारला नामा मा जाजोबखो माबा आइया गराय लाबोगोन आफाया मैदेर लाबोगोनसो होनलायलांबाय फाग्ला नायलां Nampaya meiterlapakan. लोखि सारा बेबहारनि बोरमा सारान साग्ला साग्लिफोर अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है जायगाखौनो मोनासैमोन नामा नोंसोरलाय फाग्लाफोर बे बिफाया फिसाजोखौ बिदि बानानै बिदि भिडिअ खालामबा जागोन नामा फाग्ला बेसेबांबा गिदिर बे आइया बाबा मैदेर लाबोगोन आफाया बाबा गराय लाबोगोन फाग्ला बिफा फिसाजो एफा बिदि असभ्य गियान जायो नामाब्रा फाग्ला थोद इमान थानो हायि थास'नि नामा नोंसोरलाय अरे कहना क्या चाहते हो थास' माननाय नामा इसलिए जाए नामा नांगौ मरना है क्या भोसड़ी के मरना तेरे को डर नहीं लगता मैदेरनि सारान साग्लाफोर साला गजब बेइज्जती है Tu nani tu. दे मोजां फुथुथार साला साग्लिखौ मोजां फुथु नहीं सारानफोर साला मोजां फुथु तारमास्टनि रुवा लाबोलै तारमास्टनि रुवा मोनबा रुवाफोरजोंसो देथारलाबायना फबना दोनबाबो लस गैया बेफोर माने हारिनि साला जोलैनि हांगार तारमास्टनि Tu nani sona apa. दे बिफाया मोजां फिसाजोखौ ओरै गोबानानै मोजां बानानि आफाया मैदेर लाबोगोन बिदि बुजायना मोजां फुथार कंट्रोल गोरलैथारना एकदमबारे जेबो बुजियाखै बियो बेसारा मोजां बुजायनानै आराम ओरै आव होननानै फुथु मिथिबाय बोरमा साराननि जात जोलैनि हांगार साला